दखानाव नोंसो गानना थानांगो गोसोमखो आयौ बेसेबा बेरखाङोलै काजलगावनि क'क्राझारनि सिख्ला हिनजावफोरा मासे सुन्दुरि सुन्दुरि जायो दैयानो मोजांथार नामा फिल्टार जाखाना फैयो नामा दैया आयौ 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 जोंना दैजोंनो खामफ्रामजोबनाय बरमानि मानसिफोरा बरमा एरियानि मानसिफोरा दैजोंनो खामफ्रामजोबनाय अनलाइनाव कन्टेक्ट खालाम दामखौ खोन्थालायनो हाया आरो खोन्थानांगौ आं इउटुबाव दाम खमावनो हरोनो बैनिख्रुइबो दखाननिफ्राय 200-300 खमसिनाव हरोनो जाहैबाय दाम जादोंनो दखानिफोरजों अनलाइनाव सिरि सिरि कल खालाम बेनिफ्राय दखना दामि दामिखौ लां 50 थाखा लाभ मोनबानो जायोनो सिख्लाफोर 50 थाखा लाभ मोनबानो जायोनो कन्टेक्ट नाम्बारा होजों कन्टेक्ट नाम्बारा 7002856817 आरो खेबसे खोन्थाबाव 7002856817 काजलगाव माहि दखना स्ट'र कन्टेक्टआवसो दे कन्टेक्टजोंसो खम मोनगोन वाट्सएप खालामनांगौ नैफोरखौबो कन्टेक्टजोंसो खोन्थागोननो अब्ला आं मोनथिला नोंसोरनि आखायावसो सिख्लाफोर आंनि आखायाव गैला सिख्लाफोरनि आखायावसै कन्टेक्ट नाम्बार जोबायनाया आंनि आखायाव गैला बे गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द माहि दखना स्ट'राव हाबनि खुलुमबाय नायनि दाम खमाव हरगोन ना हरा सानदे नालाय दिनैहाय बाजार दिनखाय बिदि जाजोब्बाय नै अबस्थाया नायनो नै बिथिंबो न'खाय बियो काजलगावनिफोरासो दामि दामि दखना जायो बिजनिनिफ्राय फैदों बियो बिजनिनिफ्राय बिजनिनि कास्टमाराबो फैनानै थांखांबाय आंनि खाथियाव बेनिफ्राय नै बेसेबां सैथान बेसेबां सैथान नालाय आंनि दखनाखौ बेखिनिखौ हरदों मानो सोनानै नै आं थाबायलै ओरैबायदि दामि दामि दखना फाननो आखायनो आंनोबो हरदों जा बुरजा हरदों दा सैथानलै आब' खोनाबाय सैथान नङा जायाथ' दामि दामिखौल' लाखायो आं सोरनो नांगौ नोंनो एथ' दाम गोसा गोसा दे आं दा खोन्थागोन ओमफ्राय सोरनोल' नांगौ दे बुंदोल' जाहांगोन ना आं जायनो हरो दे आंबो खोन्थादो दा लासैनो खोन्थानो सिख्लाफोरनियालाय बिसोरनाबो दामि दामिखा बे बारा दाम गोसा नङा खमनिसो नै बेयो नायनाय नैबेखौ नायदो FNF नि हो नै खाम जथा दंलायलायो नै खामजों सेरजाजों कन्टेक्ट नाम्बाराव खोन्था कल हरबा वाट्सएप खालामबा मोनगोन आरो ना सोरनो लांमार नागिरदों एफा दाम गोसा गोसा जायखिजाया आङो 3000नि एसे सायाव एसे देखाय खोमादो दे खोन्थाखोमादो एसे नै नायनो लुगैयोब्रा जोंबो ने नायनो लुगैयो आंलाय जिबौनो खोन्थायाबालाय मा जाबावनो ने हाबायाव अमा हरबा खोन्थागोन अमा चिरांनि अमा होनलायनानै ना हाबायाव अमा हरोब्ला हिनजावखौ बोसोरसे थागोन एसे बोरायबावसो बोरायबावदो ना सेंग्रासिन जागोन ने आब' लांफादो हाबायाव दे बेदराव खम मोनजागोन ना लांफायाबो जानो हागौ आङो नुवाखै नोङो फुंनायखौ अमा जा बुरजा जानो हागोन नोंसोर बांद्राय दामि दखना गानो बेनिफ्राय बांद्राय मोजां जायो बेनिखायनो बांद्राय फुंनाय जों खोनायनि जों खोनाया मानो जों दामिबो जाया दामिबो ड्रेस गाना गिबायला क'क्राझार टाउननि बा चिरांनि सिख्लाफोर गियो आं दा दामि गानो बायग्राया मा गानो होननाय आंनो फानग्रायानो गाननानै थाबाय जायखिजाया दाम खमाव हरनांगोन अब्लानि आङो मोजां लांगोन देलाय मोजां लाथारलाय बे एसे बेरखांदों मानसिखौ लास्ट पिसल'सो दे बियो बेसेबां हरगोन 3500 खोन्थानो हाया खोन्थानांगौबाथाय गाबोन बुंबाय बेरफुगोन नोंगौ खोन्थानाया आंनो ओरैनो हरगोन नोंनिफ्रायथ' बांसिनसो लाखिबावनांगोन एखन नै बेखौबो लालाय बेखौबो बे मोनसेयानो ना बेखौबो लालाय बेलाय जोमग्राया गावनो जोमनानै दङ ओमफ्राय आंसो जोमबुदों बेसेया बेरखादोंलै सिख्लाफोराबो हाबोआलै बर' फिल्मनि एक्ट्रिसफोराबो खाथियाव थानो समायबावा बुरिजोंनो फाथा मोना बुरिजोंनो जाबाय दा
बर' फिल्मनि एक्ट्रिसफोराबो थानो समायबावा बिदिखौ गिफ्ट होनोबा आराम जायो बिदियाबो बेखौ लालाय बेखौ लायग्रो बेखौ लांगोन आं बे थान माबानानै नाय नोंजों समायखागोन जाबाबो जा गानो बेजों समायखागोन नोंजों 200 हरबा दिनै बोखांखाजोब्बायले दुइस'निबाथाय आं अबेयावसो थाखुमाहैनांगोन दां स्ट'रावसो थाखुमाहैनांगोन औ नै बेखौ देखायाखै आङो नैबे मोजांथार नै माने बे आगरा बे गल गलमोन ना ओमफ्राय नैबे एसे राउन्ड खालामबाय बुंनाय दामा बेसेबां हरनाय दामा बेसेबां 450 लास्टआ बेखौ खोन्थानो हाखायो दस्रा 450 औ बे 450 दखना लफाय मोजां नुयो हो लफाय मोनदाने औ नै बिदिया नै बिदिफोरजों लाबाबो बेरबायब्रा बिदिया नै बेखौ लाङो बेलाय बेखौथ' लाखाबाय नै बे मोनथामा सिम्पोलफोर गाननो बायदिबा मोजां लफायखौबो होलाय मालाय सिख्लाफोरा लफायनि दामि नायथारदोनि दखानानो अबस्था गैला नायनाय दिनै सानदे ना काजलगाव दामि गानथारो सिख्लाफोरा दिनै सानदे ना बिहिर जायो ओंखायनो दखाना नै दा बुग्लुंजोबबाय जाहैबाय आरो गोसोमा बेबो गोसोमा माबानि बे सिजौनि औ सिजौ ब्रेन्ड गसाइगाव दायो ओमफ्राय हेन्दलुमनि बेखौ आं खोन्थानो हानाय नङा दामखौ आंनो हरनायखौ खोन्था नोंनो दा स्राट खोन्था खोमागोन आंखौथ' जावोसो दखानिफोरा नोंनो खमाव हरदों होनबाय उल्था जावो आंखौ ओरैनोबाथ' बेखौ आंनाव खमनि मोनखायो ना मिन्थिखायो नैब्ला बिसोर कास्टमारफ्रा दंखायो गोसोमखौ लानोसै ना बेखौ लानोसै आं गोमोखौ मोजां नुदों नै ना बेखौ मोजां नुदों गोसोमखौ सोरनोबा होजागोन ना होजाया होनायाव गिफ्ट होनायाव गोसोखौ होनो हायो होनाङा हा मोजां नुदों हेन्दलुमनि आरोना बेयो आरामनो गोसोमखौ लांबा गोसोमखौ लादो बेखौ होनबालाय बेखौ लाखौबो मोजां ना औ नै गलाबाबो बेसेबां बेबो बेनो एखेयानो 200 कलेज ड्रेस होनबाबो ना थ' मोजां मोनो गलाब नङाथ' बेयो ना एसे माबा होनो ना बुस्थुखौ एसे एक्सारसाइज बायदिबो नुयो ना बे मोनथाम बेखौ मोजां दखानावनो लांजोबदोंलै बोखायजोबखाबाय दिनै बोखांजोबगोन आं खमाव हरोब्ला दुर्गा फुजानि गासैखौबो खननायनि हाजिरासो लाखिनांसिगोन बे सोरखौबा जोङो काजलगावनि माहि दखानाव काजलगाव माहि दखना स्ट'र आरो माहि दखना स्ट'राव ना दाम खमावनो दं ना औ बे बेंटल थांग्रा हाइरड माबायावनो आरो मा होनो बास स्टेन्डआवनो बेंटल थांग्रा बास स्टेन्डआव अभारब्रिजनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय बेंटल थांग्रा बास स्टेन्ड थायो बेनि ओरै आगसि साइडथिं दुर्गा फुजानि अफाराव होआ दुर्गा फुजानि बेखौथ' मोनलायलायखाला बुस्थुआ अखा होदों आरो सिंगार दङ बिदियानो नै 250फोरनि बे गानजागोन दा ओमफ्राय नै गुसुं जायोना जोंनो दामि मोननानै हाबायाव गाननो माबानि 20000सोनि आयौ 20000सोनि बेखौ मा मडेल दं देखाय दे मा मडेल दं देखाय बेसेबांनि बेलाय बेखौ माने बेयो फादानो बेखौ खोन्थाथ'ला दामा सिक्रेट खोन्थानोसै नङा फाननाय दामखौ खोन्था दखाननि आंनो खोन्थानाङा दखाननि फाननाय दामखौ दखाननि फाननाय दामखौ आं खोन्थादों आं जुदि माबायोबा सोर बायफैनो आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाखायो माबा माहि दख'ना स्ट'र दंना पेजआव बेयाव थांनानै पाब्लिकनो खोन्थालायनाया मा जाखो मा दखान जाखो इउटुबाव होगोन ओइ सिख्लाफोर खोनासं दखाननि दामखौ इउटुबाव खोन्थालायनो हाया बे मा जागोन बे इउटुबाव गियोना रायबा मा जानांगौ दे आं रायजानो गियो गुबुन दखानिफोरा रायगोन रायबा जानांगौ बेलेगसो माथो आं रायजाबा बुजाबा नों बासायफैनो ना सोर बासायगोन दे हरनांगौ दाम खोन्थालायनो हायोबो थाबोनो बिसिनाव दिनैसो मिथिबाय आं नङाबा सोरजोंबा होसोजाबा मा जानांगौ दा बे दखानाव बेनो बयनिख्रुइबो दामसिन नामा बेनिफ्रायबो दामसिन माने दङ दामालाय बिदिनो हाजिबारि दंमोन जोब्बाय दामसिन दङ बेनिफ्राय दामसिन दंमोन जोब्बाय माखासे सारि बायदिसो नुगोन माथो नुवाहाय बेखौ ला मोजाङानो सारि हारसाफोरनि सारि गाननाय बिदि नुवा बेफोर गोदोनि बर'फोरनि दख'ना ना बेफोर नङाना गोदान मडेल जाना गोदोनि दख'ना होनबाथ' बिदिफ्रानो जायो गोदोफोरनिफ्राय बिदि साइजफोर आगरफ्रा आरो जेनेबा लफाया बेफोरनो ना औ गोदोनि आगर खांख्रिखला आगरफोर थायो नै बिदिया गोदोनि आगरफ्रा नैबे खांख्रिखला आगर थायो
Này gút có sao mày được bạn này? Ai mahazonaव लाङो Moजां नुदों. बिथिं होदोलै सिख्लाफोरखौ दामि दामि गायग्राफोरखौ नै देखाय खेबसे इउटुबाव बिदिफ्रा गोदोनि जाहैबाय आरो सिख्लाफोरा नायनानै फसायदो बायनो फैदो बेखौ लानो नागिरदोंमोन आंहा बेखौ आंखौ लानो लानांगौ जाबाय आंसो लांफाखादों नोंसोर लांफैदो आं नायना होगोन आं नायना होगोन जेनेबा खालाम आं जा होनो बेखौ लादो मोजां रा ना आं मोजां मोजां बेखौ नायखायो एफा दामि दामि ना नोंसोरो गानसै फुजानि जोंना गानखायो होनदों ना चिरांनि क'क्राझारजों गानखायो जोंना जोंनि दुर्गा फुजायाव थाङा मानो बागानफारा बर'खौ एसेबां मोजां नुगोन बिदि दामि गानना थांबा हाबा जानो थांदोंनानै बेफोरखौ गानना थां सिगां माबायाव जोंनि दुर्गा फुजा मासबाराव थांखांबाय जोङो जोंनि दुर्गा फुजाखौ नायलाय खेबसे बागानफारा थांगोन दे बर'खौ थांथारदो थांगोन दे थां दे थांगोन सानैबो बोराय बुरै थां जों लांग्रा दङ मेरला बिदि माइदिफोरखौ लाङो आंनिफ्रायनो हलसेल लांग्रा दंखायो नोंसिनि जायगा फारसेया जि मोजां दखना ना नैबेखौनो लफाय होनो आरो ना नैबे लफाय बै हरदो माबाया दख'नाय हरदो नैबे लफाय नै बै अरेन्जआलाय अरेन्जआबो लफाय बेखौ अनलाइनाव कन्टेक्ट खालाम